गिबियावनो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुरत नार्जारि आरो गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिजों लोगोसे गासैबो बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरनि सिमांनि साबायखर आरो बिथांमोननि सायाव गोजोननायखौ फोरमायगोन जे 64थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मा बियो डिमाकुसिनि दैमु नोगोराव सानब्रैनि हाबाफारिजों बियो सोलिगासिनो दङ। दिनै जोबथि सान, जेराव आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फैनायनि बाथ्रा, गभर्नर बेयाव मोनथाम रायजोनि गभर्नर बिथांमोना फैनायनि बाथ्रा। बर' थुनलाइ आफादा जाहैबाय बर' हारिनि मोनसे गार्जेन आफाद आरो बे गार्जेन आफादा बर'फोरनि सिरि मोनहोनाय, बर'फोरखौ फोजाखांजेननाय आफादफोरनि गेजेराव बे मोनसे। आरो बे बर' थुनलाइ आफादा जोनोमनि उननिफ्राय बर'नि सिनायथि, थामोनथा, राव थुनलाइ जौगानायनि थाखाय खामानि मावबोदों। गोबां बारहुंखा, गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों सोरखिबोदों। दिनै बर' थुनलाइआ दिनैहाय जौगानाय मोनसे थासारियाव फैबाय। बियो इउनिभार्सिटि लेभेलाव फरायजानाय, बिजिरसंजानाय मोनसे थुनलाइ जाफैबाय बर' रावा। दा बेजों लोगोनो बे गोलाव सम 64 बोसोर बैसोनि गेजेरावनो दिनैहाय बर' रावा 8th शेड्युलाव हाबबाय। आरोबाव बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बियो आसामनि लोगो सरकारि राव जाबाय। बियो ओरैनो दलरैनो जानाय बाथ्रा नङा, मानोना बर' थुनलाइ जौगानायनि थाखाय जोंहा मिडियाम दङ। रावा मोनसे आब्रुथि गोनां जानायनि थाखाय जोंहा मिडियाम दङ। मानोना जोङो जाथि हिसाबै थांना थानो लुबैदों आरो जाथि हिसाबै थांना थानो लुबैनायाव मिडियामा मोनसे जोबोद गोनां मोनसे खामानि मावदों। मानोना जाथिया थांना थानांगौबा रावा थांना थानांगोन, रावा थांना थानांगौबा नोङो मिडियामा थांना थानांगोन। बर' थुनलाइ आफादा रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायबोदों जोनोमनि उननिफ्राय, बर' राव गेवलांथों, जों फरायगोन बिमानि राव, बर'नि मिडियामखौ जों फरायगोन, बे बाथ्राफोरखौ फोजाखांबोदों। आरो बेबायदिजोंनो दिनै बर'नि रावा जौगायै दिनै 9th शेड्युलाव हाबफैनाय जाबाय, आसामावनो लोगो सरकारि राव जाबाय। आं मिजिंथियो दिनैनि बे 64थि बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्मानि गेजेरजों आरोबाव फैबाय थानाय समाव बर'नि थुनलाइजों लोगोसे, रावजों लोगोसे हारिनि थामोनथा सिनायथि रैखाथिखौ गोजोर खालामनो थाखाय माखासे हाबाफारि निस्सय लादों, बिथांखिफोर लादों। आरो जोङो गोजोननाय मोनो जे बर' थुनलाइ आफादा जिथु गार्जेन आफाद, बे आफादनि जथुम्मायाव हारि बोरोन राव सायख'वालासे जोंनि हारिनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफ्रा जिखि फोथारावनो थायाथों मानो बिथांमोना फैनानै निस्सय मदद होफैयो। गावनि मददथिखौ होनानै बर' थुनलाइ आफादनाव खामानि मावग्रा बिथांमोननि मोनसे गोसोखौ थुलुंगा होफैयो। आरो बेबायदि बयबो फारागथि लायाजासे मदद होलांबाय थानांगोन निस्सय, अब्लासो जोङो जाथि हिसाबै गोजोर जागोन। आरो गोजोर खालामनो थाखाय जोंहा थुनलाइ आफादफोर बादि माहारियारि आफादफोरखौ जोङो निस्सय अनसायनांगोन, बेखौ मदद होनांगोन, सुंथानांगोन। आं मिजिं खालामो दिनैनि बे सानब्रैनि हाबाफारिजों बे डिमाकुसिनि दैमु नोगोराव जानाय बे बर' थुनलाइ आफादनि 64थि जथुम्माया जोबोद मोनसे माहारियाव गोसोआव लाखिथाव मोनसे बिहोमा निस्सय होगोन। आरो बेयो मोनसे सिम्बल मोनसे जानानै थाथों, आं बेखौनो मिजिं खालामो।